गिबिसिनथारावनो आंनि बे भिडिअखौ नायग्रा आरो खोनासंग्रा साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनायजों लोगोसे ख्रिस्ट' जिसुनि गोजोननायखौ आं बयनोबो हरग्रो। आं दिनै मोनसे सेन्सिटिभ आयदा, गोब्राबथार आयदा लानानै गिर्जाआरि एबा फोथायारि खृष्टान बिदा फंबायजों सावरायनो थाखाय थामथिम जादों। बेनो जाहैबाय ख्रिस्टियानिटि एन्ड पलिटिक्स। ख्रिस्टान मानसिफोर आरो राजनैतिक। ख्रिस्टान मानसिफ्रा राजनैतिक खालामजायो एबा खालामजाया, बेनि बागै आङो सावरायनो थाखाय थामथिम जादों। जेब्ला बाइबेलाव नायो, इजराइल हारिखौ दैदेननो थाखाय इसोर जिउहाया सासेनि उनाव सासे, सासेनि उनाव सासे राजाफोर अभिषेक खालामदों। गिबिथार इजराइलखौ दैदेननो थाखाय राजा अभिषेक खालामजानाय राजानि मुङा जाबाय शाउल राजा। जेब्ला शाउल राजा थैदों, अब्ला इजराइलफोरखौ दैदेननो आरोबाव आफा इसोरा डेभिडखौहाय अभिषेक खालामबावदों। अभिषेक खालामजानाय बादि डेभिडना गेदेरथार महाराजा जादों। जेब्ला डेभिडना थैदों, बेबायदिनो बिनि फिसाज्ला सल'मना इजराइलफोरनि राजा जादों। बेयाव फारियै बेबादिनो नांगौ बादियै इसोरा इजराइलफोरखौ गुमदेनो, दैदेननो, हादर सालायनो थाखाय सासेनि उनाव सासे अभिषेक खालामनानै राजा फसंनायखौ जों नुनो मोनो। बे हादर दैदेननायानो पलिटिक्स बा राजनैतिक। हमनानै लादो, जोंनि भारतखौ दा बिजेपिया सालायदों। बिजेपिया मोनसे राजनैतिक हान्जा, दोलो। जाय हान्जाया देरहासार जायो, बेनो हादरखौ सालायो। बे सालायनाय सिस्टेमखौनो पलिटिक्स हान्जानि दोलोखौ होननानै बुङो। बिदिब्ला आं माखासे राजानि नाम मख'बाय। बे राजाफ्रा, डेभिड राजाखौ जों जेब्ला नायो, बियो सासे धोरोमिया राजाथारमोन। बयबो ख्रिस्टान बिदा फंबायफ्रा उन्दैनिफ्राय लानानै बोराइसासिम डेभिडनि सोमोन्दै मिथिगौ। बियो माबादि धोरोमिया राजामोन। बियो धोरोमिया राजा जानानै हादरखौ मोजाङै सालायदोंमोन। आरो बियो जेब्ला थैदों, बिनि फिसाज्ला सल'मन, बियो बुहुमनि गेजेरावनो बयनिख्रुइबो गियानिसिन राजा इसोरा बेखौ खालामदोंमोन। बुहुमनि गेजेरावनो सल'मना गियानिसिन राजामोन। बाइबेलाव बेबादि लिरनाय दङ, सल'मननि सिगांबो सल'मननि समान गियानि राजा गैयामोन, आरो बिनि उनावबो सल'मननिख्रुइ गियानिसिन रावबो उजिनाय नङा। बाइबेलाव बेबादि लिरनाय दङ। जों बेजों मिथिनो मोनो, गोथार बाइबेला राजनितिक खालामनाय, हादर दैदेननायनि जेबो जेंना बाथ्रा बुंनाय गैया। जों ख्रिस्टानफ्रा राजनितिक खालामनो हायो। जों ख्रिस्टानफ्रा हादरखौ दैदेननायाव बाहागो लानो हायो एबा दैदेननो हायो। जेब्ला जों एसे बांसिनै नायनो हास्थायो, दानियेल बिजाबाव दानियेलनि सोमोन्दै बयबो ख्रिस्टान बिदा फंबायफ्रा मिथिगौ। नेबुखादनेस्सार राजानि समाव, बे जोहोलाव समावनो नेबुखादनेस्सारजोंहाय बाबेलखौ दैदेनफानो थाखाय बाहागो मोनदों। रायजो सालायनो थाखाय बियो बाहागो मोनदों। जेब्ला नेबुखादनेस्सारा थैयो, बिनि फिसाज्ला बेलटेशाजार, बिनि समावबो दानियेला रायजो सालायफानो खाबु मोनदों। नाथाय पार्सिया राजाया जेब्ला बाबेलखौहाय आक्रमण खालामनानैहाय गावनि आथिं सिङाव लाङो, बे समाव पार्सिया राजा दारियुसमोन। दारियुसनि समावहायनो बाबेला पार्सियानि आखायाव थाङो। जेब्ला पार्सियानि आखायाव थाङो, दारियुस राजाया दानियेलनो बयनिख्रुइबो जौसिन आसनखौ होनानै हादरखौ सालायनो, बाबेलखौ सालायनो थाखाय दानियेलनो हगारनानै होनाय जादोंमोन। जों बेजों बुजिनो मोनो, जों ख्रिस्टान मानसिफ्रा, इसोर फोथायारिफ्रा हादर सालायनाय एबा राजनितिक गेलेनायाव बाइबेला जेबो जेंना बुङाखै बा बेनि बिर'धिता नङा, माना होनाय गैया। आरो जेब्ला जागायजेननायाव नायो, जागायजेननायावबो जों सासे जोहोलावनि बाथ्राखौ जों बयबो ख्रिस्टान बिदा फंबायफ्रा मिथिगौ। बेनो जाबाय जसेफ। मिसर हादरनि फाराव राजानि सिङाव जसेफआ थानानैहाय गासैबो मिसर हादरखौ एबा इजिप्ट हादरखौ
बि जसेफआनो सालायदोंमोन। फाराव राजाया गावनि राज सिंहासन आसनखौल' लानानै जसेफनो बयनिख्रुइबो जौसिन आसनखौ होनानै गथै मिसर हादरखौहाय दैदेननो थाखाय जसेफनो हगारनाय जादोंमोन। आरो जसेफआ बेबादिनो मिसर हादरखौ गोबांथार डेभेलप खालामनायखौ जों बाइबेलाव नुनो मोनो। अनजाग्रा खृष्टाननि बिदा फंबायफोर, बाइबेला राजनैतिकनि एगेन्स्ट नङा, राजनैतिकनि जेंना बुंनाय गैया। बाइबेला रायजो सालायनायखौ सापर्ट खालामो। इसोरानो महाराजाफोर अभिषेक खालामनानै हादर सालायनो थाखाय एखथियार होदों। जसेफमोन बादि धार्मिक जोहोलावफ्रा मिसर हादरखौ दैदेनदों। दानियेल बादिया दारियुस राजानि सिङाव थानानै बाबिल हादरखौ दैदेनदों। बेबादिनो धार्मिक इसोरनि फिसाफ्राबो राजनितिक खालामनाय, बे जाबाय हादर सालायनायाव बाहागो लादों। राजनैतिकआ जाबाय मोनसे दोलो, जाय दोलोआ हादरखौ सालायो। दा भारतखौ सालायनाय राजनैतिक दोलो, राजनैतिक हान्जानि मुङा जाबाय बिजेपि। आसामखौ सालायनाय राजनैतिक दोलोनि मुङा जाबाय बिजेपि। बेवहाय गोबां कंग्रेस दं। कंग्रेसनि बादैबो गोबां गुबुन गुबुन एजिपि दं आरो बिब्दिनो गोबां संगठनफोर दं। बेखौ नोंथांमोना मिथिखागौ, आं बुंनो थांले। जाय हान्जाया देरहायो बे हान्जायासो सरकारखौ दैदेनो, बे जाबाय हादरखौ सालायो। दा बिजेपिया आसामखौ सालायदों आरो भारतखौ सालायदों। बे हादर सालायनायाव, राजनैतिक गेलेनायाव बाइबेला जेबो रायथायाखै। अब्लाबो आङो दिनै बाइबेलनि बोसोनखौ लानानै रायफ्रानो थाखाय हास्थायदों। साफा सानै मानसिफ्रा राजनैतिक दाखालाम। आरो बे साफा सानै मानसिफ्रा सोर, आं बेखौ बुंनो थाखाय हास्थायदों। आरो बे सासे सानैया राजनैतिक खालामनो नाङा, आं मानो होनो थाखाय हास्थायदों, आं बेखौबो बाइबेल सारि बुंनानै आं बानजायनो थाखाय हास्थायगोन। बे सासे सानैया सोर जाथावथाव? हमनानै लादो, आङो बड' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशननि सिङाव थानाय 1 नं बालाफारानि मण्डलिनि सिङाव थानाय सासे गिर्जानि दैदेनगिरि, जायखौ डिकन होननानै जों बेप्टिस्ट गिर्जाफ्रा गाबज्रियो। आं बे पद लानानै दङ। दा जोंनि गिर्जाफ्राव स्पेसियेलि बड' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशननि सिङाव थानाय बे गिर्जाफोरखौ दैदेननाया साब्रै मानसिजों जायो। गाहायै साब्रै। 1 नम्बर पास्टर, जायखौ जों फालक होननानै बुङो। माखासे मानसिफ्रा बेखौ हाफ्राम होननानैबो बुङो। किसिम किसिमनि बुङा मानो इंलिसाव बेखौ पास्टरान होननानै बुङो। आरो बे गिर्जाखौ मेइन रल लानाया सेकेन्डआव डिकन, आरो थार्डनाव रल लानाया सेक्रेटारि, आरो फोर्थनाव रल लानाया ट्रेजारार, रां भान्दारि। बे साब्रै दैदेनगिरिनि गेजेरजोंनो मण्डलिया राफोद, दाखांजानाय, जौगानाय एबा गोलायनायफ्रा बे मानसिफोरखौ लानानै जायो। बेनिखायनो आङो मानो खालामनो नाङा, आं एसे उनाव बुंगोन। राजनैतिकआ मोनसे हादर सालायनाय। बे राजनैतिकआव बा राजनैतिकनि स्ल'गाना बेनो, राजनैतिक जाय दोलोआव नोङो दङ, बे दोलोआल', बे हान्जायाल', बे राजनैतिकआल' जिन्दाबाद। जेसेबां एगेन्स्ट दा पार्टि दङ, गुबुन राजनैतिक हान्जाफोर दङ, बिसोरो मुर्दाबाद। जों थांनानै थाथों, गुबुना थैथों। राजनैतिकनि स्ल'गाना बेनो। गावल' जिन्दाबाद, गावल' लं लिभ, गुबुना मुर्दाबाद। गो बेक। राजनैतिकनि स्ल'गाना बेनो। दा जोंनि बाइबेलाव जेब्ला जों नायो, गुबुनखौ मुर्दाबाद होननो थाखाय बाइबेला जोंखौ अधिकार होआखै। 1 नम्बर पइन्ट। बाइबेला जोंखौ गुबुनखौ मुर्दाबाद होननो थाखाय अधिकार होआखै। जिसु ख्रीष्टआ गावनो इसोरनि फिसामोन। बियो इसोरखामोन। बिहा बोलो दंमोन, समायनाय दंमोन। बियो बुङोब्ला बेमारा हामदों। बियो बुङोब्ला थैनायफ्राबो थांखांदों। बियो बुङोब्ला
सोमोनांथाव जाथायफ्रा जादों। नाथाय बियो माब्लाबाबो गावखौहाय गेदेर खालामाखै। बियो गावखौहाय जिर' खालामनानैहाय आङो दाव खालामजानो थाखाय नङा, नाथाय दाव खालामनोसो फैबाय। जिसु ख्रिस्ट'आ गावनि गाहामनि थाखाय फैयाखै, नाथाय गुबुननि गाहाम खालामनोसो फैदों। आरो बियो क्रुसाव होजानानै बियो फबजानानै सानथामाव सिखांफिनदों। बिनि बे थैनाया गावनि बेनिफिटनि थाखाय नङा। बियो बे संसाराव थानाय गासै पाप मावनाय मानसिफोरखौ पापनिफ्राय उदां खालामनो थाखाय गावखौनो मुर्दा फोथैनानै गुबुनखौ जोन्दा खालामदों। बेनिखायनो बे ख्रिस्ट'नि सेलाफोरखाय जोङो ख्रिस्ट'आ गुबुननि थाखाय मुर्दाबाद थैनानै गुबुनखौ थांखांहोनानै बियो बेबादि जोंनो दैखुन्थिखौ फोरोंलांबाय। जोङो जोंनि थाखाय खहा खालामनानै जों गुबुननि थाखाय गाहाम मावनो थाखाय बाइबेला बेखौसो फोरोङो। बेनिखायनो अनजाग्रा खृष्टान बिदा फंबायफोर, आं बे बाथ्राखौ बयनिबो थाखायबो बुङाखै। आं सिगाङावनो बुंबाय, बाइबेला राजनितिकनि जेंना नङा, बाइबेला हादर सालायनायनि जेंना नङा, जेबो रायथानाय गैया। नाथाय आं माखासे बाइबेल बोसोनखौ खेबखांनानैसो निर्दिष्ट बे मण्डलिनि साब्रैसो मानसिखौहाय आं रायथानो थाखाय हास्थायदों। बे रायथानाया आंनि साननायजों, आंनि लुबैनायजों आं बुंनो थाखाय हास्थायाखै। मानोना बाइबेला बेखौ एलाउड खालामा। नोङो गुबुनखौ मुर्दाबाद, गाव जोन्दाबाद होननाया बे बाइबेलनि बोसोन नङा। बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर, बे साब्रै मानसिया बुंनो हागौ, कुइसन खालामनो हागौ, जुदि डेभिडखौ इसोरा रायजो सालायनोनो अभिषेक खालामदोंब्ला, सल'मनखौ इसोरा रायजो सालायनो महाराजा बा अभिषेक खालामदोंब्ला, दानियेल बादिखौ इसोरा बेबादि राजानि दरबाराव थानानै टप रेंकनि मिनिस्टार खालामनो खाबु होदोंब्ला, जसेफआ गुबुन हादोर फारौ राजानि हादोर बेवहाय राजानि एसे गाहायावनो आसन लानानै मिसर हादरखौहाय बियो डेभेलप खालामदों, सालायदोंब्ला, अब्ला आं सासे फालक जानानै, आं फालक दिखन बा सेक्रेटारि जानानै आं राजनितिक मानो खालामनो हाया? आंबो हायो। धार्मिक मानसिफ्रा हायोब्ला बे सोंथिखौ सोंनो हागौ। नाथाय आं बिनि फिननायखौ बेबादि बुंगोन, डेभिडखौ इसोरा इजराइल मानसिफोरखौहाय दैदेननो थाखायनो अभिषेक खालामदों। सल'मनखौ इसोरा इजराइल मानसिफोरखौ दैदेननो थाखायनो अभिषेक खालामदों। जसेफ बादिखौहाय इसोरा गावनि महिमा आरो रायजोखौ फुवारनो थाखाय मिसर हादरखौ दैदेननो थाखाय बिखौ मिसर राजानि फारावनि गाहायाव आसन होदों। आं मानो खालामनो हाया? नङा। इसोरा बिसोरखौ हादर सालायनो थाखाय अभिषेक खालामदों, नाथाय नोंथांखौ इसोरा राजनितिक खालामनो थाखाय अभिषेक खालामाखै। जेब्ला नोंथांखौ फालक हिसाबैहाय गायसनदों मण्डलिया, दिखन हिसाबै नाम खारिदों, सेक्रेटारि हिसाबै नोंथांखौ गायसनबाय, बरालि हिसाबै नोंथांखौ गायसनबाय। जानो हागौ बे समाव नोंथाङा आं लाया, मण्डलिनि खामानिखौ मावा, जानो हागौ सोरबा आफुथि खालामदोंमोन। नाथाय रायजो राजा फोथायारिफोरनि मण्डलिनि सरसोमायाव खावलायथाबनायाव नोंथाङा बे पास्टर बिबानखौ आजावबाय, दिखन बिबानखौ आजावबाय, सेक्रेटारि बिबानखौ आजावनानै लाबाय। आजावनाय हिसाबै बे मण्डलिनि फोथायारिफ्रा नोंथांमोनखौ बे गिर्जाखौ दैदेननो थाखाय, बे गिर्जाखौहाय स्पिरिचुवेल डेभेलप खालामनो थाखाय नोंथांखौ फोरबुनो अभिषेक गथायबाय। नोंथाङा मण्डलि लुखांनो, मण्डलि दैदेनजानोसो फोगोम जादों, अभिषेक खालामजादों। बेनिखायनो नोंथाङा इस्सा जायोब्लाबो आं खावलायदों, पास्टरफोर, दिखनफोर, चार्च लिडारफोर, नोंथाङा गिर्जा दैदेननोसो अभिषेक खालामजानायखाय नोंथाङा नोंथांनि सिङाव थानाय मण्डलिनि फोथायारिफ्रा खालामथों, बेयाव आपत्ति गैया।
नाथाय नोंथांखौ गिर्जानि इसोरनि खामानि मावनो अभिषेक खालामनायखाय नोंथाङा राजनितिखौ खालामिया गाहाम। मानो गाहाम? मानोना राजनितिया गोबां हान्जा दङ। आं बुंनायसै एग्जाम्पल हिसाबै UPPL दङ, BPF दङ, BJP दङ। बेखिनिखौल' बुंबाय आं। गोबां पार्टिफोर दङ। बे पार्टिफ्राव नोंनि मण्डलिनि सिङाव थानाय फोथायारिफ्रा जेरावखिया थाहा मानो बिसोर थाथों, राजनिति खालामथों। नाथाय नों अभिषेक खालामजानाय मानसिया जेब्ला राजनितियाव अपेनलि ओंखारनो, केम्पेइनाव ओंखारनो, अब्ला नों बबेबा मोनसे राजनितिखौहाय नोङो सापर्ट खालामनाय जायो। अब्ला नोंनि मण्डलिनि सिङाव थानाय नोंनि एगेन्स्ट द मोशन, बिरुद्धिता पलिटिक्सनि मानसिफ्रा नोंथांनि एगेन्स्ट जायो। बेबादिजोंनो मण्डलियाव दावराव दावसिया गोबां जानायखौ जों गावनि मेगनजों नुगासिनो दं। आरो नोंथाङा नुवाखैब्लाबो एसेब्लाबो खोनाबाय जानो हागौ। बेनिखायनो बे बाथ्राफोरनि लागै आङो गिर्जानि दैदेनगिरिफोरखौहाय बानजायदों। नोंथाङा पास्टर जाबायला राजनितिनि थाखाय नोंथांखौ अभिषेक खालामाखै मण्डलिया। गिर्जाखौ दैदेननो थाखायसो नोंथांखौ अभिषेक खालामदों। आरो नोंथाङा गिर्जाआरिनि फोथायारिफोर, मण्डलि आरो इसोर, मण्डलिनि जेसेबां फोथायारिफोर दं आरो इसोरनि गेजेराव नोंथाङा मेडिया गेजेराव थानानै बे मण्डलिनि फोथायारिफोरखौ बोरै इसोरजों लोगो लाहोनो हागोन, बासायजानायखौ मोनहोनो हागोन, इसोरजों कानेक्सन खालामना होनो हागोन, नोंथांनि बिबाना बेसो। नोंथाङा मालाबा पास्टर बिबानाव थानानै राजनिति दागेलाय। नोंथाङा गोबां मानसिफोरनि जिबनखौ आद्रि खालामनाय जागोन। नोंथाङा बुंनो हागौ बाइबेलाव गैयालायनो दा खालामनानै मानो? जाहोनफ्रा बेनो, नोंथाङा मेडिया, इसोरजों कानेक्सन खालामग्रा मण्डलिनि मानसिफोरखौ नोंथाङा मेडिया, सोरनिबा न'खराव जेंनाजोंहाय सैनांदोंब्ला बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय नोंथाङा बिबान मोनदों फोरबोनिफ्राय। सोरनिबा न'खरावहाय बेमार आजारजोंहाय सैनांदोंब्ला बे न'खराव हेफाजाब होनो थाखाय नोंथांहा अभिषेक दङ। सोरनिबा न'खरा गावदोंब्ला बे गावनायखौ बोजबनो थाखायसो नोंथाङा अभिषेक दं, राजनिति खालामनो थाखाय नङा। नोंथाङा राजनिति खालामोब्ला नोंथाङा नोंथांनि मण्डलिनि सिङाव थानाय गासै फोथायनायफोरखौ आद्रि खालामगोन। मानोना बाइबेलाव लिरनाय दं, लुकास 9:62। आं फरायनानै नोंथांमोननो खोनासंहोनो थाखाय हास्थायदों। नांगोलाव आखाइ होनानै जायहा उनथिंजाय नायहरफिनो बियो इसोरनि रायजोनि थाखाय उदाया। नोंथाङा नांगोल दैनाय मानसि। बे नांगोल दैनायनि ओंथिया जाबाय इसोरनि मिनिस्ट्रि मावनाय मानसि। नोंथाङा इसोरनि मिनिस्ट्रि मावनाय अभिषेक खालामजानाय बेक्तिया जुदि नों राजनितिजों नायहरनोब्ला नों इसोरनि थाखाय उदाया। बेनि थाखायनो आं खावलायनो थाखाय हास्थायदों। आं गोबां एक्सपिरियेन्स दं अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर। आं मेगनजों नुबाय, खोमाजों खोनाबाय, ओमफ्राय माखासे दैदेनगिरि लिडारफ्रा आंनो रायथिदों गावसिनि लिडारफोरनि अबस्थाखौ। 2016 BBCनिफ्राय मोनसे प्रग्रामाव आंखौ आलासि दैथायहरदों। जोङो लोगो नांनानै बलेर' गंसेयाव 8 जनसो बेबादिनो गिर्जानि आलासि महर लानानै जों गिर्जायाव इसोरनि राव बुंनो थाखाय थांदों। बे दिनखालि मोनसे गेदेरथार काजोलगाव पार्टिनि मिटिं दंमोन। बिनिखायनो बिराद गिदिर पार्टिनि मिटिं दङखाय जोङो ओरैबायदि बस्ति गफ'आव थांदों जोङो, जेरावनाखि गिर्जाया 12ता 12:30आवसो हाबो। नाथाय जोङो बे दिनावहाय मानसिफोरखौ लोगो मोननाय बादि 9टायावनो सहैनांगौ गिर्जायाव, बेबादि होननानै जों 9टायावनो होदावरि होनानै जों गिर्जा सालायनो थांदों। जेब्ला थांबाय, प्रथम गिर्जायावहाय सासे बेक्तिखौ, बुंथिगिरिखौ थिनहरजानाय आलासिखौ एंख्लायबाय। एंख्लायनानै गिर्जायाव नायला, गिर्जा मारिबाय। 9टायावनो गिर्जा गैले, गासैबो काजोलगाव थांजोब्बाय। माब्रै जानो हागौ? जिरायनाय सानखौ गोथार होननानै गोसोखां।
नों सासे अभिषेक मानसि जानानै नोंनि गिजाया माब्रै आलासि दङहाय दुवार मारिखो साननांगौल' गैया ख्रिस्टान बिदा फंबायफोर दैदेनगिरि लोगोफोर नेक्स्ट सानडे गुबुन एरियायाव थिनहरबावबाय आंखौहाय दानिया बे मण्डलियावहाय बे मण्डलिनि बहलारिया आलासि हिसाबै आंखौ बरायबाय गावनो जाहोनो बियो दुखु फोरमायदों थांनाय देवबारावहाय काजलगाव मिटिं दङमोन नाथाय पास्टरा जोङो खबर होआलाबानो आङो मिटिङाव थांनाय होनना लाबानो बियो ओरैनो नागारनानै थांबाय जोंनि गिजा गोदाव सोराव बेबादि अबस्था जादों बेसे दुखु नांथावथाव अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर नोङो ख्रिस्ट'नि नांगोलखौ दैनानै ख्रिस्ट'नियाव अभिषेक खालामजानानै नोङो राजनिथिङाव बिबायदि खारख्रावलाबायोला नोंनि मण्डलिनि मेन्दाफ्रा मा जागोन नों सान बिनि दायआ नोंनियाव थागोन आरो बे दायआ जाबाय हाबाब बाइबेलाव हाबाब होनदों नोङो हाबाब जागोन गोबां प्रमानफोर दङ बावैसो आंखौ मिथिगौ मण्डलि दैदेनगिरि आंखौ मिथिगौ बिब्दिनो आं गुबुन मण्डलिफ्राव इसोरनि बाथ्रा बुङो होननानै बे मानसिया दुखु प्रकास खालामदों जोंनि पास्टरानो बेबादि राजनिथिङावहाय बेबादि बाहागो लायो दुखु फोरमायदों नों पास्टर नों गिजाखौ दैदेनजानोसो फोथायारिफ्रा फोरबुनो अभिषेक होदों नोंखौ नों अभिषेकखौ नाजाखांनायनि उनाव नों राजनिथिङाव थाङोब्ला नोङो सासे नांगोलाव दैनानै उनथिंजाय नायफिनहरनाय सासे बेक्ति बादिसो नोङो हाल एवनानै नोङो नांगोलाव नायालासिनो गुबुनजों आला माला नायनाय खिबुजों नायफिनहरनोब्ला बे गिथावथाव नांगोलाव थानाय लहा गोबौ फाल बुस्थुआ नोंनि मोसौनि आथिङाव जावगोन आरो मोसौआ आद्रि जागोन नोंनि मण्डलिया आद्रि जागोन आरो एसे सिगांफ्राव जों मेगनजों नुथारबाय राजनैतिक धौआ लिडारफ्रा राजनैतिक धौआव हाबसोनानैहाय मण्डलियाव गिर्जायाव समाजावहाय हाबा जानायावबो इउपिपिएलआ इउपिपिएलखौ सापर्ट खालामनाय बिपिएफआ बिपिएफखौ सापर्ट खालामनाय बियो मानो जायो जाय मण्डलियाव दैदेनगिरिफ्रा राजनिथिङाव आखाइ होयो बे मण्डलियाव बेबायदिनो जागोन बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्टान बिदा फंबायफोर मण्डलि दैदेनगिरिफोर आङो ख्रिस्ट' जिसुनि मुङै खावलायदों बाइबेला दाखालाम होनना बुङाखै नाथाय नोंनि मण्डलिनि सिङाव 500 जन फोथायारिफोर दं बिसोरो राजनिथि खालामदो बे 500 जननि उनाव बे साब्रैसो मानसिया खालामालाबानो फोरबोनि रायजोखौ हमथानो थाखाय पास्टर डिकन सेक्रेटारि बलारि बे मानसिफ्रा खालामैयानो गाहामथार मानोना नोंनि अभिषेक खालामनाया मण्डलिखौ दैदेननो इसोरनि रायजोखौ लुखांनो बाइबेलाव बादा होआखै नाथाय बे मानसिफ्रा साननो गोनां मानोना नांगोलाव दैनानै उनथिंजाय नायहरनाया आंनि रायजोनि थाखाय बेयो समाया बेयो जिसुआ गावनि खुगाजों बुंनाय राव बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्टान बिदा फंबायफोर जायफ्रा गिर्जानि लिडार नङा थेवबो बे खोथाया गोनांथार मिथिनानै थानाया जोंनि गिर्जानि दैदेनगिरि अभिषेक खालामजानाय फोगोम जानाय मानसिफ्रा राजनिथिक खालामनायाव इसोरनि हामजा जानाय गैया नोङो राजनिथिक खालामनायखौ इसोरा बादा होखाखै नोङो नैतिक खालामबायला नोंनि अभिषेकखौ एंगार बिनिफ्राय नोङो थां नोङो माब्रै हाखो नोंनि गिजानि मेन्दाफोरखौ नागारनानै नोङो राजनिथिङावहाय मिथिं गाहैबाय नोंनि मण्डलिया गोदाव सोराव जाबाय नोङो सासे फालकमोन नोंनि गिर्जा 12थाव जायोमोन नाथाय राजनिथिङाव थांलानाय आलासि दं प्रग्रामखौ लानानै नोंनि गिजायाव थांदों नोङो माब्रै 9थानि सिगांनो गिजाखौ खालामनानै बेबादि आलाय-आथानि खालामनो हागौ बिनिखायनो आं बे बिसयखौ रायथिनो थाखाय राजनिथिकनि बारा जोंब्लावगासिनो दङ जेरैबो लं लिभ जिन्दाबाद मुर्दाबादआ होख्राव जागासिनो दङ बिनिखायनो खालामथों आं बाइबेला राजनिथिकनि बिरुदिथा नङा आंबो राजनिथिकनि बिरुदिथा बुंनो थाखाय हास्थाया नाथाय मण्डलिखौ दाखांनायनि खाथिरथायाव आङो आंबादि दैदेनगिरिफोरखौसो आङो ख्रिस्ट'नि मुङै आं खावलायदों नोंथाङा उनथिंजाय नायहरफिनोब्ला नोंथाङा फोरबोनि रायजो जयगथा नङा बेनिखायनो आङो
बे रावजों नोंथांमोना बुजिदों आरो बे बाथ्राखौ आजावगोन फैगोन राजनैतिकफ्राव जायफ्रा खालामदों नाथाय बे 400-500 जन मानसिफोरनि गेजेराव बे 4 मानसिया खालामैया फोरबोनि देखआव जोबोद गाहाम जागोन खोनासंग्रा साफ्रोमखौबो इसोरा गिदिर बोर होथोंसै बेखिनिखौनो बुंनानै आङो इसोरनि बाथ्राखौ दोनथ'बाय आमेन।